पेरेंट्स आप लोग बैठ जाओ 6 8 60 करेक्ट आंसर नेक्स्ट 3 राइट हेलो सोनाफोर गिबि गिबियावनो आं नोंथांमोननिसिम अननाय सिबिनायखौ जासिहरग्रोलायबाय दे। आसा खालामो दिनैनि दिनावबो नोंसोर बयबो मोजाङै दं होननानै। नै मादैया आंनि हासबेन्ड आंनि फिसाजोनि प्रग्रामाव जोङो थांनो नागिरदों। प्रग्रामा 4टानिफ्राय जागोन बेलासियाव। प्रग्रामा मोननै जागोन दे, मोननै टाइम, 4टानिफ्राय मोनसे 6टानिफ्राय मोनसे। नायलांबाय थादो मादैया मा मा देखायलांनो हायो देखायलांबाय थानोसै दिनैनि दिनाव। प्रग्रामाव सफैजेनबायानो जोङो गासिबो स्कुलनिफ्रायनो लिंहरजोबनाय जादों। क्लास 1निफ्राय क्लास 6नि गेजेराव गासिबो फरायसालिनिफ्रायनो लिंहरदों। प्रग्रामा मोननै ग्रुप जागोन। दा क्लास 1निफ्राय क्लास 3सिमा मोनसे स्टेज जागोन। क्लास 4निफ्राय क्लास 6सिमा मोनसे स्टेज जागोन। दा उन्दै उन्दैनि 1निफ्राय 3सिमा जाग्रोसिगोन ड्रयिं कम्पिटिसना। नैबे आलासिया जाबाय गुवाहाटीनिफ्राय फैनाय। बियो आलासि जाय दा स्पेस होगासिनो दङ। बियो एबाकासनिनो हेड। बिसोरो दा उन्दै उन्दै गथ'फोरखौ ड्रयिं आखिनायाव लानानै थांनोसै। बिनि उनावसो डेम'नि प्रग्रामा जागोन एबाकासनि। बेहाय गार्जेन थानानै बयखौबो खोनासंनो थिनबाय। नायलांबाय थादो। ओके क्लास 1 का जाने दो धीरे धीरे। क्लास 2 लाइन क्लास 2 लाइन। मैडम क्लास 2 लाइन में कीजिए। लाइन ठीक से लाइन कीजिए। इधर और है क्लास 2। दानिया आंनि फिसाजोमोनहा स्टेजाव गाखोहैबाय। बिसोरो 6 जन सेलेक्सन जादों। बिसोर 6 जनानो दा एबाकासनि सोमोन्दै फोरमायलांसिगोन। मा मा कुइसन खालामो डेम' माबायाव बिसोरो प्रग्रामाव गोलैदों नालाय बिसोरो दा खोन्थालांबाय थासिगोन। सारा मा कुइसन होयो बेखौ बुंनानै फोरमायहरसिगोन बिसोरो रायजो राजानि सिगाङाव। नायलांबाय थादोल'। Your child's success starts with Sibabacus. Sibabacus, we understand that success in life and beyond starts early. With every class at Sibabacus, young children not only improve their math skills but also enhance their ability to concentrate and sharpen their Navya, who is Navya, come forward. Jagita, right? Okay, stand here. Now, your name is Aryan. Aryan, come here. Fine. Aryan, be सेंटर में। ओके पेरेंट्स, ये जो छोटा सा बच्चा है हमारे एबेकस में जस्ट 3 लेवल कंप्लीट हुआ इसका। 11 लेवल है, भूल तो नहीं गई 11 लेवल, उसमें से 3 लेवल कंप्लीट किए, अभी 4था लेवल में कर रहा है। उसके बाद जो है लड़का वो 4 लेवल कंप्लीट किया, अभी 5वां लेवल 5th लेवल कर रहा है। सेम ये भी 4 लेवल कंप्लीट करके 5th लेवल में आए हैं, पहुंचे हैं। Now यहाँ पे इन तीनों बच्चों थोड़ा सा सीनियर है इन लोगों से। इनका 7 लेवल कंप्लीट हुआ और इन दोनों का 8th लेवल कंप्लीट हुआ। समझ आया? अभी आप लोग स्किल जो देखोगे सारे बच्चे का स्किल्स अलग अलग रहेगा। इन बच्चों को एक साथ आ जाओ, सामने आ जाओ, इनके साथ एक साथ रहो, तुम लोग एक टीम हो। ओके, गेट क्लोज टू ईच अदर। ओके मैम, आप माइक पकड़ोगे अच्छे से, तुम अपना परिचय देना, मतलब इंट्रोडक्शन, तुम्हारा नाम बताना, क्लास बताना, कौन सा स्कूल और एबेकस में कौन सा लेवल में हो। माइक, नाम, व्हाट्स योर नेम? तन्मय, जोड़े बोलो। तन्मय बरुआ। Okay, which level you are? Foundation 3. Okay, which school you are? Dharmashko Higher Secondary. Okay, which class? Class 3. Very good. Next. Your name, your school name, your class and abacus level. My name is Jyoshna Advani. I study class 6. I am from Kendra Vidyalaya Mukherjee and I am in advanced 1. Fine. Okay, next. My name is Yogita Brahma and I am studying in Oxford English Medium School.
Okay, next. My name is Hainsa Brahmo. I study in class 6. I am from Kendra Vidyalaya. My level is advanced 3. Next. Good evening everyone. My name is Aryan Majumdar. I study in Don Bosco High Secondary School, Kokrajhar in class 7 and my abacus level is GMA. Next. My name is Nabhya Moshali. I study in Don Bosco Higher Secondary School, Kokrajhar. I am in class 7 and my abacus level is Grammar Module A. Okay, change. Sums change. Okay. 2, 4, 2, 7, 1. That is 16. correct answer. Next. 6. Okay. 9, 4, 2, 5, 7, 6, 1, 7, 5, 4. 15. Correct answer. Next. 9, 9, 9, 2, 9, 1, 5, 2, 6, 8. 60. Correct answer. Next. 3, 8, 4, 2, 3, 1, 9, 8, 2, 4. 44. Correct answer. Next. Ma'am, इधर आ जाओ, इधर आ जाओ. नहीं. 8, 2, less 5, add 5, 7, 6, 2, 1, less 5, 8. That is 66. correct answer. See, both differ as 20 lines तथापि correctly answer को से. Next, quickly. 1, 2, 3, 4, 8, 3, less 9, 8, 7, less 1, 3, 8, less 5, 1, 1, 8, 6, 2, less 7, 8. 51. Correct answer. Very good. Now 60, 83, 53. That is 380. correct answer. One more. 94, 63, 63, 54, 97, 65, less 89, 98, 57, 93. 595. Correct answer. One more. Refresh. 70, 84, 58, 77, 54, again 54, 65, 50, 98, 68, 74, 92, 50, 77, 63, 72, 54, 86. That is 1405. बिल्कुल करेक्ट आंसर 1405. आप देख 58, 73, 94, 91, 66, 77, less 54, 58, 99, 62, less 72, 78, 56, 71, 86, 67, less 64, 71, 50. 1055. करेक्ट आंसर. अभी तक आपको जो नजर मैंने मतलब बिसोर जाय खनगिरि गथ'फोर बिसोरो जाहैबाय ब्रह्म बाबा टेक्न' फरायसालिनि बिसोरो खननानै गावसिनि गोदै गारांजों दिन्थिलांबाय. मेमानो एबाकासनि बिसिनि डिरेक्टर मेमानो हेड नालाय एबाकासनि मेमानो गावनि फरायसाफोरखौ मोसानाय खननाय गासिखौबो फोरोंजोब्बाय. प्रग्रामा मोनसे स्टेजआ जोबनानै थांबाय. दा गार्जेनफोरनोबो एसे जाहोबाय. जोंबो नै एसे चावमिन जाबाय. जाय ड्रयिं कम्पिटिसनाव फैदों गार्जेन बिसोरनोबो गासिनोबो थान्दा लोंहोबाय. नै मेममोनहाबो एसे रेस्ट लानायाव गावसोरबो जाबाय. बिसोर गासिबो एबाकासनि मेमफोरजों फोरोंगिरिनि बायद'निनो गावसिनि हेडनिनो फरायसा बिसोरो ब्रह्म बाबा टेक्न'नि स्टुडेन्टफोर बिसोरो मोसादों गान खनदों. सब ब्रह्म बाबा का ना स्टूडेंट. बे निथा मेमानो ब्रह्म बाबा टेक्न' स्कुलनिबो डाइरेक्टर गावनिनो स्कुल गावनिनो जायगाखा मेमा. बेनो एबाकासनिबो हेड. दा जोंनि फिसाफोरखौ फोरोंगिरि मेमाबो बेनो. दा मेमा फंनैसोबाबो गथ'फोरनि सोमोन्दै एसेबाबो
स्पेस होलांबाय खोनासंबाय थादो बे मेमा गावनि इंराजि रावजों खुगानि रावजों गोदैयै होबाय आंनि फिसाफ्रा प्रग्राम जोबनानै एसेबाबो सारजों फट' शुट खालामबाय मा मोनजाखो नानि हे सन्देस चाउमिन मोनजायासै नोंस्रा पिज्जा लाबोगौनो पिज्जा मोनजाबावगोनो होमबाथ' नोंस्रा जोंनिफ्राय गोथावसिनखौनो मोनजाबावसिगोनसो ना मैं ये बोल रही थी आप सबने बहुत अच्छा किया है ठीक है नेक्स्ट टाइम इससे ज्यादा अच्छा करना है वेल डन वी आर प्राउड ऑफ यू एंड आप लोग के लिए बहुत सारी सरप्राइजेस बाकी है दैट इज ऑन संडे एब्सेंट नहीं होना ठीक है खुशबू खुशबू बुलाती है छोटा सा है ना तो आज के लिए चले थैंक यू वन लेट्स गो I'm so sorry, I was planning for something else for you today, but it all get, jumbled. जेबो नङा खहाबखायाखैसो बिसोर दिनै On Sunday. नङा बे होननांगौना So whatever I have गाब्रायनाय थायोना बिसोरनावबो एसे will be like given away on that day. Okay, sorry children, but you have done a lot of like whatever you have done is absolutely like amazing. And what you need to do is you have to practice a bit. And why you have done that mistake? Because you have talked a lot. Your mind got scattered at that moment. What I have observed is Navya and Yogita. They were not talking. And he was also not talking too much. Right? The more you talk, the more there is a chances of you getting distracted. So you have to be calm. Right? So you have to learn to keep your mind calm. प्रग्रामाबो जोब्बाय रायजोफोरनि प्रग्राम जोबनानै मेमा गावनि You're right. स्टुडेन्टफोरखौ एसेबाबो गावनि गोसो गोरबोजों गियान होबावबाय मा खालामबा मा मोजां जागोन होननानै नायलांबाय थादो आंनि भिडिअ'आबो जोबसिगोन रायजोफोर मेमा मा बुंदों बेखौ That system only I tried second time. First time I tried, second time also I tried. It has went to Chhattisgarh. And I had just messaged them to kindly, if you cannot cancel the order, to distribute this to the needy people. So if they are doing that or not, from your behalf, somebody will be like having that. बहुत अच्छा काम हो गया आज है ना कोई बात नहीं गलती से हो गया. Let it be in the positive way, right? But next Sunday, definitely you are going to have fun. ठीक है? मम्मी Thank you so much. प्रणाम कीजिए नहीं. नहीं Thank you.